मोजां देनां नुफिननायनि आदै अमा अमानि सान्थि बंसिनिफ्राय बर' जाफैनायाव खेमसेलै आनै बंसिनिफ्राय बर' जाफैनायखौ दिनैनिफ्राय बर' जाफैनाय न' गोदाना हाबनायनि बेलुन लाबोग्राया दाबो सफैया सावख'ला केमेरा खेमसां मोनसे माबानायखौ खुलुमलाजोबसै लाजिनायाथ' मा जानो दा जोंनो जोंसो बिना जानांगौ जोंसो बिनांगौ जोंसो बोर गोजान दैदेनलाङो हादर संसाराव दा बिनि सायाव लागाव खम दंलायबाव जानो अखंड मंडला हारं हेठं जनम चराचर तत्पथं दर्शनं जनम तस्मै श्री गुरुवे नमः ओम अम्भु बेखौ गाबज्रिनाय जों ओंखारावनो ओंखार जों सद्गुरु कन्ना ब्रह्म ज्योति ओम नखर शांतिनि जय ओम ब्रह्म धोरोमनि जय ओम दिनै गोथारै नखर हाबनो हानायनि ओम जय ओम शांति होनबाय था औ ओम शांति फै ओम सद्गुरु कन्ना ब्रह्म ज्योति आंगोनि रिफुनिजों एसे खेबनांगौमोनलै केमेराया रिफुदा खेबफै जाराव Jadi udah senjep. Udah. Om Namo Buddhaya Om Jai. Om Namo Buddhaya Om Jai. Om Namo Buddhaya Om Jai. Om Sadguru Jai. Om Jai. 이렇게 올릴까? 아니.
Jai. Double J. Om. Om. Để cá người cũng không có gì nào mà thì cũng không có gì nào mà Mನುಷ್ಯ ಜೀವಕ್ಕೆ ಮಾನವ जय हो जय ओम शांति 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 Venera sun. अरे छोड़ के Wah, di kambingnya. Dạ, vậy là mình chắc cứ khởi chặt. Mà, không nào được đi ra mình sang này. P-was mana itu extra 10 minutes. जादू हाँ मिस्टर जादू आवे Malu ilmu paisan bu thang busuna lai ka panjaya. Oh, yung nandiyan ba siya? Yung nandiyan na Ya, itu sudah. Rifka ini nih. Ya, aku bisa kamu. Kimera. Ya? Kimera. Berapa? Ibu. Bet.